हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। जाय बिथांमोना स्टेट बेंक अफ इण्डियायाव बेंक एकाउन्ट दं बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौराङा मा? नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय था, आं नोंथांमोननो खोन्थागोन। जाय बिथांमोना SBI माने स्टेट बेंक अफ इण्डियायाव एकाउन्ट दं बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर गोनांथार, जोबोर इनफरमेटिभ भिडिअ बेयो। नोंथांमोना जाय बिथांमोना SBI बेंकआव एकाउन्ट दं बिथांमोना जोबोद गोजोनथाव खौरां। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बेयाव नोंथांमोना नुदों नै स्टेट बेंक अफ इण्डिया अन वेडनेसडे इशू ए स्टेटमेन्ट सेयिं डेट इट हेज वेइभड अफ द रिक्वायरमेन्ट अफ हल्डिं द एभारेज मान्थलि बेलेन्स फर सेभिं एकाउन्ट। जाय बिथांमोना SBI माने स्टेट बेंक अफ इण्डियानाव सेभिं एकाउन्ट दं बिथांमोना मान्थलि बेलेन्सखौ मेनटेन खालामनांला। सिगां जाय बिथांमोना गामि एरियायाव थायोमोन आरो टाउन एरियायाव थायोमोन आरो मेट्र' एरियायाव थायोमोन बिथांमोना बिसोरनि बेलेन्सआ मान्थलि मेनटेन खालामनांगौमोन 1000निफ्राय लानानै 2000 3000। बेखौ SBI आ दा बन्द' खालामबाय। जुदि नोंथांमोनाव जिर' बेलेन्स दंबाबो नोंथांमोननि एकाउन्टनिफ्राय फैसा दाननाय नंला। बेयाव नोंथांमोना नुखादों स्टेट बेंक अफ इण्डिया हेज डिसाइड टु वेइभ मेंटेनेन्स एभारेज मान्थलि बेलेन्स फर सेभिं बेंक एकाउन्ट। माने जाय बिथांमोना सेभिं एकाउन्ट दंमोन बिथांमोना मान्थलि बेलेन्स मेनटेन खालामनांगौ जायोमोन आरो बेखौ मान्थलि बेलेन्स मेनटेन खालामामोनबा फैसा दानबाय थायोमोन आरो SMS चार्ज मा दानोमोन बेखौ दा SBI बेंकआ माने बन्द' खालामबाय। बेयाव नोंथांमोना नुखादों नाउ अल SBI कास्टमार विल एन्जय द जिर' बेलेन्स फेसिलिटि इन देयार सेभिं एकाउन्ट। माने जाय बिथांमोना दा SBI बेंक एकाउन्टआव SBI आव सेभिं बेंक एकाउन्ट दं बिथांमोननि जिर' बेलेन्स बेंकआव जिर' बेलेन्स थाबाबो नोंथांमोना फैसा दानजानाय नंला। सिगांहाय जेसेबांनाखि फैसा थायालासिनो मासाव थायोमोन, जेन'बा फर एग्जाम्पल नोंथांमोना जेन'बा जेसेबांखि मासाव बेलेन्स मेनटेन खालामाखैमोन बेनि फैसाखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टआव फैसा सोबानो दाननानै लांजोबोमोन। नाथाय दा गोजोनथाव खौरां, नोंथांमोना बे फैसाखौ नोंथांमोननिफ्राय दाननाय नंलिया। बेयाव नोंथांमोना नुखादों आर्लियार SBI सेभिं बेंक एकाउन्ट customer required to maintain an average monthly balance raised 3000 and 2000 and 1000 in metro urban and rural area। माने मेट्र' एरियायाव सिगांहाय गैथाराबाबो 3000 थानांगौमोन बिनि बेंक एकाउन्टआव आरो सेमि आर्बानाव 2000 थानांगौमोन। आरो बेयाव नुदों रुरेल जाय गामि ओनसोलाव थायोमोन बिथांमोननि एकाउन्टआव 1000 थाथारनांगौमोन, नङाबा बिथांमोननि एकाउन्टनिफ्राय पेनाल्टि हिसाबै थाइबानिफ्राय लानानै 15 थाखासिम टेक्स दानबाय थाबावोमोन। बेजों लोगोसे आरो 25निफ्राय लानानै 35 आरो 50सिम बेबायदि मान्थलि बेलेन्स दानबाय थायोमोन आरो बेजों लोगोसे पेनाल्टि टेक्स हिसाबै थाइबानिफ्राय 15 थाखासिम दानबाय थायोमोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नोंथांनि जाय मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार खालामदों बेखौ जेन'बा नोंथांनाव SMS फैबाय थानायनि SMS चार्जबो दानबाय थायोमोन। दा बेखौबो बिथांमोना अफ खालामबाय। बिथांमोना दा बेबायदि मान्थलि बेलेन्स मेनटेन खालामाबाबो आरो नोंथांनि SMS चार्जखौबो दाननाय नंला। बेनो बाद बाखि फर एग्जाम्पल नोंथांनि ATM चार्ज जेन'बा बोसोराव ATM चार्ज हिसाबै दानबाय थायो बेफोरखौ दानबाय थागोन। नाथाय दा SMS चार्ज आरो नोंथाङा नोंथांनि SBI एकाउन्टआव जिर' बेलेन्स थाबाबो फैसा दाननाय नंला। बेजों लोगोसे नैबेयाव सुद हिसाबै नोंथांनि एकाउन्टआव जुदि 1 लाखसिम फैसा थायोबा सेभिं एकाउन्टआव नोंथाङा 3.5% हिसाबै नोंथांनो सुद होनाय जागोन। बेयाव जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामलां। दिनैनि भिडिअ एसेनोसै। थेंक इउ।